ओइ फंबाद सार नै बेखौ जों मान होयो मिथिबाय सारमोन नोंथांमोना नै बायला जिलाबाबो जों बेसेबां साखोन सिखोन लायो नोंथांमोनासो राननानै जानो रोङा हो बिदा फंबायजोंनो राननानै जानो रोङा बिसोरो जों बेसेबां रेसपेक्ट दोनो नोंसोरखौ नै नाय बे मा बुस्थु नाय नोंसोरखौ जों माबायदि सनमान दोनो नोंसोर ज' जानो रोङा सैलायलाया सैमाजों मावजिजों नङा होमबा नेवलायजों जिबौजों नोंसोरो जों बिराद माबायोब्रा अनो जों बर'जों बर' ओमफ्राय नै जोंहा हाग्रामा सारनिबो दं नोंथांमोना माने फेसबुक ससियेल मिडिया निउस लाइभ मा बायदिसिना बड'लेण्ड बुब्लि बेफोरावसो नोंसोरो भाइरेल जायो फेस टु फेस रायलाय फंबाद सारजों हाग्रामा सारजों नोंथांमोना नै बारा गैला मास मोनसेल'सै रोजा नोंथांमोननिसिम नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं फंसे खोथा बुंनो नागिरदों हाग्रामा सार आरो फंबाद सार नङा होमबा जायखिनि इउपिपिएल आरो बिपिएल नङा होमबा नांगोल आरो ट्रेक्टर दा बिथांमोना सैमा आरो मावजि बायदि जालायबाय थायो नङा होमबा ससियेल मिडियायावबा ज' जानाय बायदि खोथा रायलायो रियेल एकदम फेस टु फेस मोखांजों मोखां मोनसे खथायावनो बा सियारावनो जिरायनानै नोंसोरो रायलायफेरा नङा होमबा दा आं बेखौनो बुंबाय आं बेखौ सुबाय 10 बोसोर जाबाय बिसोरो फुराना जाबायमोन दा माने बायद'आव आङो माने बेखौ बोखांनानै सुनानै दायो फोरानबाय आरोना इलेक्सनाथ' नोङो बारा गोबाव गैला नै दायो आगष्ट मास आगष्टनि दिनै 10 थारिख जाबाय आरो होमबाथ' आरो नों माबायावनो जायो नालाय सेप्तेम्बरावनो जायो नालाय इलेक्सना दा नोंथांमोना जाहाथे जोंनि रायजो राजानि रिकुवेस्ट आरोना नोंथांमोना जाहाथे ज' जालायो आं बेखौनो नोंथांमोनखौ मिजिंथियो मानो होनबा जोंनि माबाया माने बिटिआर बा बिटिसि एकर्डआ जानानै थांबाय मोनथाम मोनब्रै नङा होमबा बिटिसि बायदिसिना दा नोंथांमोना बेफोरखौनो नोंसोरो सालायनो हायाबा बा सासन खालामनो हायाबा बिदिनो बिदा फंबायजों जुदि सुथुर एगेन्सि बादि नांलाय खमलाय जायोबा नङा होमबा दा जोंनि बर' हारिया मा जालांगोन दा नोंथांमोना बेखौ सानदो सोरबा लावखारफ्राबो नोंथांमोनखौ हाजारखि नोंसोर गोरों गोरायानो जाथों क्रल कौटि गोरों गोरायानो जाथों नोंथांमोना हाग्रामा सार आरो फंबाद सार नोंथांमोना बै माबाखौ बुस्थुखौ लोगो जानायखौ दाबा नङाबा नोंसोरो सासे लावखारजोंबो बा सासे क्लास 5 बा 6आव फरायनायजोंबो नोंसोरो बुजायजागोन ओंखायनो जाखिनि जोंबोथ' रोंखाया नालाय जा बुजिनानै नोंथांमोननिखौ ओंखायनो जों दायो बेबायदि ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ जादों आरोना फंबाद सार आरो हाग्रामा सार नोंथांमोना जाहाथे नै बियो ज' जायो सोर बिजेपि होन सोरबा कंग्रेसआनो होन बिथांमोना बाहाय दाफैथों आरो जोंनि बे बिटिआर एकर्डआव आरोना जोंनि बड'लेण्ड माबायाव काउन्सिलाव माने रावबो दा हाबफैथों दा नोंथांमोन थानानै मानसिफ्रा मानो जोंनि जायगायाव मानो बेबायदि बासा लाफैनो नागिरखो बा बासा लाफैखो नोंथांमोना बुजियो नङाबा सेनानै लांजोबगोन आरो थेर बेथेर जोंनि बे बड'लेण्डखौ बिटिसिखौ थेर बेथेर थुख्रा गावस्रा होजोबगोन नोंथांमोन गोसोआव ला बे जोंनि बड'लेण्डखौ गावस्रा होजोबगोन जोंहा मा जागोन उनाव नायदो जोंहा बयजोंबो नाख्रेबजानाय नासयजानाय मुजुजानाय दंखि जानाय बेबायदि जागोन गोदो सिगाङाव बोरै जाबोदोंमोन 2000 दा जों बेखौ मोनबोदोंमोन खस्थ' खालामनानै जोंना एक्सबिलिटियानो होन जोंना एनडिबि सारमोनानो होन बिथांमोना नाजायै खस्थ' खालामै जों बे बुब्लियाव फैदोंमोन बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड बेफोरबायदि नाजानायनि बेलायाव जों मोनदोंमोन दा नोंथांमोना मानो दाङाबाजि जाबाय थायो मानो खायथा जाबाय थायो संग्राय सान्द्रि हेबनाय बायदि मानो बिदि जाबाय थायो मावजिजों सैमाजों जिबौथिले गावनि थैया एखेखा बर'नि थैया एखेखा बर'जों बर' जुदि थै सुनायलायबा मा जागोन फिउचाराव मा जागोन जोंनि इयुन जेनेरेसन फैबाय थानाय समाव मा जागोन नोंथांमोना बेखौ साननानै बुजिलायनानै ज' जादो सार नोंथांमोन बे आंनि रिकुवेस्ट प्लिज नोंसोर ज' जादो जाहाथे जोङो बेखौ बड'लेण्ड माबाखौ बिटिसिखौ अफिसफोरखौ साखोन सिखोनै जोथोनै लाखिनो हायो ज' जानानै खौसेयै थानो हायो अनलायनानै बिदा फंबायनि गेजेराव खोलो खोलो बारखौ जों सुदेमै
हावाखौ बारखौ जों आलो गोजोनै जालांनो हायो आरो BTCखौ जों मोजाङै सालायलांफिननो हायो BTRखौ जों मोजाङै सालायलांनो हायो सार नोंथांमोननिसिम आं दिनै बे रिकुवेस्ट थाबाय जै